Sri Mahalakshmi Pujani Harimu Monabiliaw Dandisi song nैबे बर' बाजार राबां बर' बाजाराव फैनो मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों आरो बेयाव नुजाफैनाय साफ्रोमबो रायजो राजा आइ आफा फंबाय बिनानावमोननि सिगां आंनि अननाय खुलुमनायखौ बावहरबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङै दं आरो बयबो मोजाङै थाबाय थागोन आरो नोंथांमोना जेरैबायदि अननाय होदों जेरैबायदि आशीर्वाद होदों बेबायदि जेब्लायबो मोनबाय थागोनखौ मिजिंथिबाय जों रंजाफानो रेडि ना रेडि नालाय गेजेर नालाय अके दे समाबो बहुत सर्ट जाहैबाय एकदम जोंहाबो गामियाव भइस रेकर्ड खाथि बर्डार जायो मानसिखौबो एसे हारसा बायदि नुखायो नोंथांमोना मिथिखाबाय जानांगौ नायनायाव हारसा बायदि बेंगलि बायदि आरोना ओंखायनो रावबो बर' सिख्लाफ्रा माने खारफादेरला आरोना जोङो हारसा बायदि हारसा गथ'खौ सोर लानो हारसा हौवाखौ सोर लानो होननानै जेखि जाया आं समखौ बारा माबा खालायला फारसेथिं देहाबो जोबोद गाज्रि एसे कन्टिनिउ प्रग्राम गानायखाय एसे देहाया गाज्रि जानानै दङ बेनिखायनो गिबियावनो आं फोरमायनानै लाबाय माबाफोर गोरोन्थि जायोबा नोंथांमोना निमाहा होगोन ना दे रेडि ना बयबो अके अननानै मेन गेटआव गसंनाय बिथांमोनखौ एसे लामाखौ हगारनानै खावलायबाय मानो होनोब्ला बेवहाय हाबफोरनो गोबां मानसिया नारा नाफाद जालायबाय दं बेनिखायनो अननानै लामाखौ हगारनानै हो नोंथांमोना जुदि मानियाब्ला जों लावथि सिग्रा हगारगोन कफि गोजा अननानै हगारनानै लामाखौ आंनि गिबि गान नोमखाया हराब्लाबो होननाय सेंग्राफोरनि फुरा फेभरेट बियो ना स' बेखौनो रोजाबनो आखायाव लाबाय लासै लासै गासैबो होलांसै सेंग्राफोरा साख्रि गैयाबा मा गैयाबा सिख्लाखौ हरनो नागिरा नंगौ दा खिन्थु बिदि होननानै दा खावनानै लायनानै बुजा हरोबा आंनि दाय नङा दे जौस्राङाव आंजों मोसाफानो थाखाय सानै साथामसो आं लेंहरनो खावलायो कमिटिनिफ्राय सोरबा दङबा जौस्राङाव मोसाफानो हागोन आरो लोगोसे आरो नोंथांमोनाबो मोसाफानांगोन दे जौसाङाव मोसाफैयो होनाय जानाय नङा जौसाङाव मोसायोब्लाथाय हमथानो हानाय नङा गतिके गाहायाव मोसा आरो अननानै बायजोनि मानसिफोरा जौसाङाव केमेरा खेबनो दाफै गाहायनिफ्रायनो खेब मानोना बयबो फैयोब्ला जायगा थोआब्ला मेथाइखौनो खननो हानाय नङा बेनिखायनो गाहायनिफ्रायनो खेब आरो ओरैनो नारसिनबो नामा मोजाङै जायगायावनो जिरायनो नायहर रायजोफोरखौ खावलायबाय गुरैहाय कमिटिनि जानानै
Roto-roto Arizona singa-singakan Bisa kembaikan sana itu Kalah kadesi Kalah kadesi Bisa lagi bagi Ikaw nagkukusosi Satu siyong sosoni Satu siyong pinili Lagi sumini Sumamane Sumino lakade Asmenade Sulila akan bersikaya Biasa lagi dari lehernya Iwan singkat pemimpin Aku di sekolah Aku singkat pemimpin Oke deh Ini Sulila akan segera berenang. Apa yang kamu lagi, Bro?